ओइ जों खांख्राइ जानो थांनो र' सोरबा हारसिं आला खाला थाङो नामा लोगो नांगौबा जोंखौबो लांफा हाया दा थोद फाग्लिफोर लोगोसो नाङालै आंनो आं हारसिं मोजां नायफिनथारा बिहा जेनजों सिख्लायानो नङा मोनाबिलिजोंसो सिथाब थोद फाग्लिफोर नोंसोरजों जायालै थां जोंजों जाया दे नोंना मोनाबिलिजोंसो जायो दे थां गाजा आयौ सैमाया मावसिया बान्दरा बाथोन सेबलेना जाजागोनबो नों आंदो रागा जोंबा बहा थांनाय दिलै गाजा खदाल लानानै नोंलाय मानो नांगौ ओरैनोसो सोंदों दे माखोबा नोंलाय मानो नांगौ बै जों खांख्राइ जानो थांनायदों आंबो थांफागोन दे नोंखौनो लांबाय बुरै बायदि खेब खेब बुखिग्राखौनो थां बैथिं सेंग्राफोरा जौ लोंदों लोङै थां नोंबो आइदि मा खर' होनना बुंदों थां बैथिं सिख्लाफोरा मोसाबाय थादों जानायफोराव हमना मोसाफैनो मोनगोन दा Oh no फैबाखाना आंदो थांफायो आंसो गोसो उन फैबाय थाना होनदो आंदो थां दे आं थां आयंनो खोन्थाहैगोन आं खांख्राइ जावनो थांनाया बाङालि सिख्लाफोरजों लाइन मारिदोंमोन ना Oh no जाबाय बिसो ओइ फै मासे बरखाय आं नोंनो गोदोरखौसो बासिना लागोन न' खबायला आयौ चुप माथारे हनै बेखौ जाव बेयाव दंसोगारो जां नोंनिखौ आं आंनिखौ सावगोन हगार जावसो जानाय फैगोन बोरैबा खदालफोरजों जावसो जाबा मोजांसो नोंबा नोंफाय आंखौ केस होथोंसै आंहासो बहाबा जेलनि ओंखाम जानो गोनां जागोन जेलनि ओंखामाथ' जोबोद गोथाव नंगौ नामा मावजिं जात जानला मोनला मावजि दा बुंखा होद माथो गैथ्रा संलै दे गोलोम गुबुन मेंसोबाय रथुनाय गोलोमसोबाय जोहोलावा हगारनानि नांलायबाया था अनबाबो अनजाया खांख्राइ बहन नोंना आंनो बेखौसो नांगौ होलाबाया बे आंनिसो आंनो बेखौसो नांगौ ना बेसो होनदों ना बेखौनो ला था बिदिब्ला आंना नो बुदुगालि जानला मोनला बुदुगालि बुंलाबायना थांनो थां आंबो आखाम उखैसोबाय मोनाबिलि मा मासे बाव फाग्लाया दहायलाय मानो खोन्थादिया जेबो नङा दे थां बिदिब्ला नोंबो ओंखाम गोसोदोबा दे हाथरखि रथुनाय ओंखाम उखै सोंनायावलाय मा जालायखो रां खानाया हरै नागरनाय सोरबा सिख्लाफोर फैदो ओइ दे फाग्लिया नोंखौ र' दानि सेंग्राफोरा मा जालांजोबखोहाय सिख्ला नायनाय गैला सिख्ला एदावनाय गैला जरा लाइ मारिग्रा गैला दानिया मबाइलजोंनो सानसे गाहाम थानाय जाबाय ओंहाय फ्रि फायारना पाबजि गेम ओंखारनायनिफ्राय बिदि जादोंहाय नायनायावनो सेरजों मासे मैदेर थांब्लाबो थालानो थायाहाय लोगो ओंहाय लोगोफोर बेखायनो जों बायदि सिख्लाफोरा सिंगेल थानांगोहाय हनै लोगो नायहरनायसै टिकेट खमब्लादो जों फैनायखौ थालानो गैया फैनायसै लोगो
ले खुमब्रा नोंनि गस्लायाव मानानै जोंखो नोंनो इयो नों मानो फोनाङै इखोलाय आं फोनाखै गेसर फोनदों होनबालाय आं मिथिया मा बुंदों नों आंखो एवलाय सोर दङमोन नोंनो फोनदो सोर फोनदों नामा इखो नों खाथियाव दङ नों फोनदो आं नुवाखै आं बाखि गेलेबाय थादों आं गेलेयाखै नामा नों मिथिया नामा फोनजानाया नोंनो फोनदो इखो आंलाय मानो फोननांगौ आं फोननांगौ नामा नोंखौ दानि आं फोनदों मावजि गोबाव जाबाय नामा फैनाया मावजि जानला मानला मावजि बुंबाय थाना आंखौ गावासो मावजि माखौथ' रागा जोंदों लावदुम फिथा बायदि जानाय लायदों खावलाया बोरो नायनि गोसो मोनबाय नामा बिलाय आंखौलाय गोसो थोनायखौबो फोरमायनो सानब्लाबो फोरमायनो हायाखै बियो आंखौ गाज्रि मोनबाय जानांगौ खावलायाव खेबनायखाय हाथरखिया आंखौ हामासो मोनबाय नामा बुनायनि थाखाय गोसो थोनायखौबोथ' फोरमायना लानो हायाखै बे गाज्रि मोनबाय जानांगौ आंखौ मोनाबिलि मा नोमा मोनाबिलि आं नोंनो गोबां साननिफ्रायनो फंसे बाथ्रा बुंनो होनना सानदोंमोन मा बाथ्रा हाथरखि बुंनायसै बुंनो सानो नाथाय गिखांनाय मोनो मानोना मोनाबिलिया आंनि दिनै जोबोर लोगो आं बिखौ मोजां मोनो होनना मिन्थियोब्ला बिबा आंखौ मा सानो है बुंथ'लालै आं जुदि बियो आंखौ गोसो थोआब्ला लोगोसो सानोब्ला दिनै आंनि सेराव लोगो महरै गसंना थानायाबो बेसेबा गोजानाव अख्रांनि हाथरखिसो जाहैगोन